गिबियाव आङो बयनिसिमबो गोसो गोरबोनि मोजां मोननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। भारतीय जनता पार्टीर निर्वाचनी प्रचार हबार हाजिर हबार कनसलायनिया रिगति गुलामी डांगरिया हाजिर हबार অংশগ্রহণ করা তথা ইতিমধ্যে বক্তব্য রাখি যাওয়া গোলাঘাট জিলা কমিটি এপসুনি আফাদগিরি নীলেশ্বর ব্রহ্ম बोसोनगिरि बिथां सन्जीब बसुमतारी बर' थुनलाइ आफादनि खनसिलनि नेहाथारि बिनन्द बड'सा इउपिअनि आफादगिरि पुनाराम बसुमतारी बे आनसलिकनि जोंनि आफादगिरि हुदुरखुन बर' आरो एपसुनि रेंमा आनसलिक कमिटिनि आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोन न'खरनिफ्राय फैनाय बिथां इउपिअ नेहाथारि भारत बसुमतारी बे गामिनि मानव गेदेर गावबुरा जोनापुर गामिनि गावबुरा बे सान्तिपुर गामिनि मानव गेदेर गावबुराखौ आं नुदों आरो बे गामिनि माने गोनां ख्रिस्ट धोरोमनि पास्टर बिथांखौ लानानै गासैबो रायजो राजा नोंथांमोन बाहागो लानो हानाय बे खाथि खाला गामिनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन बे नोंथां दिनै मानि थाखाय जों बेहाय जिरायदों हयतोबा बेयाव फैयैनि सिगांबो जों एफा एनै मिथिदों खिन्थु मालाबा गोसोआव मिथिबावनो लुबैनाय उद्रिना थानाय सोरबाबा रागा जोंनाबो फैयो मा मिथिंलाय थैलाय थांनोसै मा बुङो बिसोरखौ होननानै सोरबाबा ओरैबादि जायो जोंनि आंनि पसन्दनि ओरैबादि मिथिं जादों आंबो बाहागो लाहैनोसै थांखिया गोसोआव बेलेग बेलेग जानानै फैयो संनाय खावनाय ओरै दाजा जादों सायाला बिसोर मिथिं लिंनोथ'लाय थलाय मा जाहोयो बिसोर होननाय बादिबो आरोना माने बिभिन्न धरननि जोंनि माबाया बेबादि जानानै फैयो सोरबाबा माबायाव दा बेखौनो जों स्र' खालामलायनानै मा रायज्लायनो हायो बिनि फिथाइखौ मा दिहुननो हायो जों रिजाल्टआ मा दिहुननो हायो जों सावरायलायनो सिगांदों आं मिजिंथियो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादानो जा बा खम समनि गेजेराव इउपिअ जोनोम जानायनिफ्रायनो जा बर' थुनलाइ आफादा मालाबाबो बर' जाथिनि बेरेखायै बर' जातिखौ थगायनाय सोरबा व्यक्तिखौ माबानाय बेबायदि हाबाफारि मावाखै आरो दिनैनि जि थांखि जि उद्देश्य लानानै जों बाहाय बाहागो लाफैदों बेबो निस्सय जोंनि हारिनि थाखायनो जोंनि समाजनि थाखाय मोजांनि थाखाय जागोन होननानै आं मिजिंथियो बे गुबुन गुबुन समाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समाव बबेबा समाव बर' थुनलाइ आफादनि नै मैया दाखालिसिम खौसेथि बर' सुबुं आफाद एबा इउपिअनि सासे बिबानगिरि जानानै नोंथांमोननि गेजेराव जों मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लाफैदों माबा मोनसे बाथ्रा हारिनि थाखाय बुंफैदों दिनैनि परिचया एसे आलादा जानायसै बरायनायखौथ' आं गावखौनो गाव बिराद लाजिनाय मोनो बिराद लाजिमारो आं ओंखायनो एसे बुंबाय थायो आंखौ सारा फट' खेबला मोखांखौ देखायानो ओरैसो जायोना आं माबा बिराद लाजिनाय मोनो ओरैनो खामानि मावनाय आलादा खोथा बिदि माबा मोनसे आं निर्दिष्ट बे जायगानि सासे बेनो एक नाम्बार जानानै आं मालाबाबो खामानि मावनो हाया बे मोनसे आंनि दुर्बलताया बिराद दङ गोलाघाट जिल्ला एबसुनि मोननै ट्रान्स 4 बोसोर कायजकाल आं एबसुनि गाहाय नेहाथारि जादों आं गाहाय नेहाथारि बिबानखौ लानानै बबेबा सिनायथि होनायखौनो बिराद आं लाजियोमोन बे समावबो खिन्थु आङो मोजां मोनो खामानि मावनानै बर' थुनलाइ आफादनि CWC मेम्बार जादोंमोन सेन्ट्रेलनि मालाबाबो आं बे बिबानखौ लानानै आलासि जाफेराखै खोमा जायगायाव सिनायथि माबानाय बेबादि आं माने बिराद लाजियो आरो मोनसे खोथा दंमोन आं हाबायाबो एसे गुबुननि तुलनायाव लेट जादों नालाय आं बुंखानाय दंमोन आं हाबा जेलाखौ जाया आं थुनलाइगिरि जानो हाया थुनलाइनि बिबान लाया आरो आं जेला हाबा जाया बाथौ बा ब्रह्मनि आं जेबो धर्मआव थानाय जेनेबा बा धोरोमारि बिबानखौ आं लानो हाया आंनि थाखाय माने हाबा जानायनि उनावसो आं हयथ' बेखौ लानो हागोन बेबादि मोनसे आंनि गोसोआव साननाय दंमोन अब्लाबो साननाय मथेथ' मायाव माबा जाफुङा नालाय जबरदस्ति बे मोननैसो बिबाना जालांदोंमोन आरो जायखियानो जाया मानो दिनै जाय बिथांमोना आंखौ बरायबाय आं बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननाय आरो फोरमायबाय आं सानोमोन बिदि बरायलायनो नाङा जोङो काउन्सिलखौ मारै मोनखो मानो मोनदों बेखौ मिथिनांगौ जोंनि हारिनि मोनसे बियो सम्पति बियो थार खिन्थु आं सानो जे बेबादि बरायलायनायनि बाथ्रा जेबो गैया जों मिथिलायनानै बुजिलायब्लानो जाबाय फालिखौ लायनाय लोगो लोगो दायथ' थाबाय
नङा होनलाय जोंनि खामानियानो बेनोखा नालाय गभर्नमेन्टनि खामानिफ्रानो जेफोर बबे गामिनि बबे मा बुङो बे लामायानो जाथों बे सोरबा सारसान जाथों गिर्जायानो जाथों स्कुलानो जाथों बाथौ थानसालियानो जाथों माबायानो जाथों हारिमुआनो जाथों बुहुत बिथिंखौ जौगाहोनाय खिन्थु काउन्सिला बिराद गोदान बेयाव सानसे बुहुत माबासिम गोजौसिम माबा जाहैगोन दिनैनि दिनाव गोदान जों थांनाय दिननि कंग्रेसानो जा बा गुबुन गुबुन हान्जानि राजखान्थि हान्जाफोरखौ जों रायो दिनैनि मिथिङा बिदि बुंनायनि मिथिं नङा बारु अब्लाबो मा गोदो फैसायानो गैखायामोन बिसोरा आसल खोथाया खामानि मावनो हायामोन दिनै कई बोसोरनिफ्राय तुरुंगुरिया जेब्ला सरकार दादों बे समनिफ्रायसो फैसाया जादों नङाबा फैसा गैखायामोन सरकारनिनो दिसफोरावथ' जानला मोनला हाबलाबायनो हायोमोन ओरैनिफ्राय ओरै अब्ला थेवब्लानो दा हाबनोबो हाला बेनिखायनो जायखियानो जाया मानो आं बयनिसिमबो साबायखर जासिबावबाय दा बाथ्राया जादों जों राजखान्थि सफैबानो बिसायख'थि सफैबानो माबा नङा माबा बुंफैयो आफादनि खामानिफोरा जातिनि खामानिफोराथ' एसे आलादा जों मानि थाखाय जों बुंना लाबाय जे जों राजखान्थि हान्जा नङा होननानै खिन्थु राजखान्थिनि खामानिखौ दा नीलेश्वर ब्रह्मआ बिबुंथि लाखिलांबाय जों राजखान्थि नङा एबसुआ होनना बुंबाय थायो खिन्थु एबसुआ माने बर' जातिखौ जौगाहोनो बुहुमाव गेरेमसा हारि दानो थाखाय राजखान्थि हान्जा नङाब्लाबो आरो राजखान्थियानो जे हारिनि बा मोनसे समाजनि देशनि जोबथा खामानि मावनो हानाय आल्टिमेट माबायानो जाबाय राजखान्थि सरकार बे नङाबानो नों जेसेबां होसोख्राव जेसेबां माबा बेनि समाधान गैया बेनि माने बास्तब गैया दा बेनिखायनो एबसुआ बुद्धि खालामखादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिननिफ्रायनो जे गोसो जायोब्ला एबसुआ राजखान्थियावबो आखाइ होनो हागोन बा बाहागो लानो हागोन होनदों मानि थाखाय जों बड'लेण्ड डिमान्ड खालामनाया जुदिबाबो नन पलिटिकेल अर्गानाइजेसन राजखान्थि नङै हान्जाया माबा दं बे डिमान्डखौ बुंनाय जायो पलिटिकेल डिमान्ड राजखान्थि डिमान्डसो बुंनाय जायो बे बड'लेण्ड सोमावसारनायखौनो मैया दाखालि इउपिपिआव जाय माने बर' कसारि काउन्सिल नांगौ होननानै डिमान्ड खालामदों बेबो राजखान्थि डिमान्डसो जोङो जास्ट संगठनाथ' राजखान्थि संगठन नङा मानो नङा बुंदों बेखौ एबसु जानानैनो माने एमएलए गेलेया बे गेलेगोनब्लाबो गाबोन इउपिपिएल जिहेतु प्रमद बर'आ एबसु जानानै गेलेयाखै इउपिपिएल जाहैदों बेखौनो बुंनाय जायो राजखान्थि हान्जा नङा होननानै खिन्थु खामानिखौ राजखान्थिनि स्टाइलाव मावाब्लानो नों जोरनो हाया बा खामानियानो नोंहा जाफुङा दा बेबादि बाथ्रा दा दिनै बेनिखायनो जोङो बे बिसायख'थिनि बोथोराव जोंनि हारिया माखौ सानदों मा थांखि लादों बे थांखिखौ बुंनो थाखाय दा सिगां बुंनाय जादों আপোনালোকে অসুবিধা পোৱা নাই ৰহমান ডাঙৰীয়া পিছত কম অলপ না বড়োটোকে আগত কম মেজৰিটি হৈ গ'ল তো উপায় নাই বড়োটোকে আগত কম মই प्रथम माबाया जाहैबाय जोङो जोंनि हारिखौ बुहुम बे हारि जायगानिनो बे हादरनिनो माने भूमिपुत्र बे हायुंनो उजिनाय होनदों बे हायुंनो उजिनाय जातिया दिनैसिमबो जों साननानै नायदों 50% आधा संख्यक मानसियानो हानि जेबो प्रमाण गैया एक नाम्बार खोथायानो बेनिनो खायबाबो गैया जोङो गासैबोथ' आदाया बबेनिमोनलाय क'क्राझारनि चिरांनि जाहैबाय बा बिदिनो सोरबा गवालपारानि सोरबा माबानि गासैबो जोंहा माने बै समाव जेराव माराव जों दावबायनो माबानो हायोमोन नालाय जोंहा हा एसे माबाबाय सोरहाबा आदै लिंबाय बिदा फंबाय लिंबाय अब्लाबो जुमाय बथलसे हैबानो हाखौ बेसेबांबा बुरजा हगारनो हायोमोन बेमार आजार जायोब्ला जों हा फाननाय माबाब्लानो फालांगिबो खालामनो रोङा जेबो खालामनो रोङा दाबोथ' साब्रैसोया रोङा एक नाम्बार बिजनेसानो महिलाफोरनिबा फिथा बानायनाय 2 नाम्बार बिजनेसा जुमाय मावनाय जोंनिया हौवा मानसिनिया 1 नाम्बार बिजनेसा अमा गोदानानै फाननाय 2 नाम्बारा एसे दाउ बेफारखौ माबा बोरमा बेफारखौ खालामनाय माने जों गिदिर खोथाखौनो जोंनि जातिया बेफार फालांगियाव माने सानफेरनो हाखायामोन आरो बेनिखायनो जोंनि खामानियानो माबा मोनसे बिपद आफोदबानो हा बारि बागान साख्रि बाख्रियाथ' गैखायानो दा बेबादि जाबोबाय दं जायनि थाखाय जोंना हानि माबायानो गैया बैखौ हगारो बै गोजाम जाबाथाय बैखौ लाहैयो दा बेनि थाखायनो बर'फोरा बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय आरो बेनि सिगांनिफ्रायनो बड'लेण्ड सोमावसारदोंमोन दा बर'फोरनि थाखाय मोनसे स्थायी मोनसे हेथि माबा थाथों होननानै जों जायखौ बुहुमाव सिनायथि होनो थाखाय आरो बेनि गेजेरजोंनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सिमां नुदोंमोन सारा आसामखौथ' बड'लेण्ड बानायनो हाया नङा खावसेखौ बानायनानै बाहेरनि बर'फोराबो जाहाथे राजखान्थि माबा मोन्थाय मोननो हायो कार्बि आंलंनि बर'फोरा
हाजोआरि ट्राइबेल जानाय आरो गवालपारा साउथ कामरुप बेफोरखौ लानानै नीलाचल अट'नमास काउन्सिलनि दारै बर' हारिया जाहाथे माने बुहुमाव सिनायथि मोननो हायो। नाथाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गोबां गोजौ थाखोसिम मोनसे लेभेलसिम लांनानै BSc खौ मोनहोबाय। जुदिबाबो बे थांनानै गैयामोन बिनि माबायोनो सानस्रि बिनि दावगाहोनायनि गेजेरजों। नाथाय जों नुनो मोनबाय BSc जाबाय, BSc जों बर'फोरनि जेबो जानो हाया। आरोबाव एबसुआ सोमावसारबाय, बे समाव BLD ओंखारबाय, सोमावसारबाय, BTC जाबाय। खिन्थु BTCनि बायजोआवबो BTCआव जेसेबां बर'फोर दं बेबादिनो बर'फोर गोबां थालांबाय। धुबुरियावबो थालांबाय, बङाइगावआव थालांबाय, नलबारि, बाक्सा बेफोरबादि, बाक्सा नङा नलबारि, बरपेटा बिदि थालांबाय, दरंआव थालांबाय। बिथिं लखिमपुर धेमाजिफोरनि खोथाथ' थाबाय, गलाघाट, शिबसागर, नगाव, मरिगाव, गुवाहाटीफोरनि बाथ्रा थालांबाय। बेनिखायनो बड'फोरनि सिमांखौ मोगथां खालामनो थाखाय जोङो बे UBTआनो जाथों बा एबसुआबो जाथों, जोङो माने BTCनि बायजोनि बर'फ्राबो राजखान्थि बेबस्था मोननो नांगौ। बेनि मानसिया बेनिनो जितु थागिबि, बेनिनो भुमिपुत्र जितु बेबस्था जानांगौ होननानै बे काउन्सिलखौ डिमान्ड खालामनाय जादोंमोन। फैयै फैयै जों काउन्सिलखौ बेनि काहिनिखौ बुंबा बिराद गोलाव जायो। बेनिखायनो जों लिरनानैबो दिहुनदों। बे बिजाबखौ फरायबा गोबां माबा दं, बे काहिनिखौ मोनो। दा बेनि थाखायनो मा जाबाय, जोंनि दाबिनि गेजेरजों, दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबिनि गेजेरजों बा NDFBनि गुबुन सेपारेट स्टेट दाबिनि गेजेरजों 2020 सननि 27 जानुवारि जितु भारत सुक्ति जाबाय, बे सुक्तिनि गेजेरावनो BTRखौ सिगांनि BTAD खौ BTR बानायनानै जे बर'फोरखौ बुंदों जे बर'फोरा आसामावनो थानो नांगोन। खुनु कारणे नोंथांमोना बाहेरायाव थांनाङा, मानो होनोब्ला नोंथांमोननिनो हामोन बियो, नोंथांमोना बेयाव थानो नांगोन। दा बेनि थाखायनो जे मोनसे हादरा, मोनसे रायजोआ जेसेबां खामानि मावनो हायो, नोंनि बै मा होनो BTRआवनो बेसेबां मावनो हागोन, खिन्थु आलदा रायजोखौल' नोंथांमोननो होआ होननानै बिथांमोना गोबां पावारखौ सुदेरना होनानै बेखौ आं बुंजोबला बे BTRखौ दानानै होनाय जादोंमोन। लोगोसे बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल होननानै बे एग्रिमेन्टआव, बे रादायाव सुफानाय जादोंमोन। बेखौनो फैनानै दाखालि थांनाय 2020 सननि आगस्ट दानाव जेब्ला गोलोम बोथोरनि मा बुङो एसेम्बलि सेसन जादोंमोन, बेयाव बेखौ गनायथि होनो नागिरदोंमोन। गनायथि होनो नागिरनायाव मा जाबाय, जोंनिया बै समनि BTCनि चिफ, BPFनि गाहाय आफादगिरि हाग्रामा महिलारि आरो WBT आरो BC बिफाननि मन्त्रि चन्दन ब्रह्म, बिथांमोना माने होनो नागिरखानाय बे काउन्सिलखौ होबथाबाय। जोंनि मोगा मोगियावनो होबथाबाय। जे मानि थाखाय होबथानायनि बिथांमोननि जाहोनानो जाबाय जे काउन्सिलखौ दानो होयोब्ला, बे समाव BTC इलेक्सना जाथ'वाखैमोन, जे जोङो BTCआव इलेक्सनाव जेनगोन। मानो होनोब्ला नोंथांमोननि काउन्सिलाव जे BTR एकर्ड बादियै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ जिहेतु BTR बा बड'लेण्डआव सुनायनि बाथ्रा दङ, जिहेतु बेखौ दोनथ'नाय जागोन, काउन्सिलाव सुनाय नङा, अब्ला जों जेनगोन जाहैबाय आरो बिसोरखौ लाफा, अब्लासो जों हारसाफोरनि भट मोनगोन, देरहानो हागोन, बेबादि बे मोनसे जाहैबाय। गुबुन मोनसेया जाबाय BTCनि बायजोआव बा BTRनि बायजोनि बर'फोरनि थाखाय मोनसे पावार होयोबा, राजखान्थि बेबस्थाखौ होयोबा, दहाय बुंलांनाय बादि बिसोरनि गेजेरावनो दैदेनगिरि ओंखारगोन। दैदेनगिरि ओंखारनायनि उनाव BTCनि बायजोआव सोरबा हाग्रामा महिलारि, चन्दन ब्रह्म बा अन्यान्य BPFनि लिडारफोरखौ दरखार जानाय नङा। आरो दरखार जायाब्ला बिसोरहा मा जायो, दिसपुराव बिसोरनि बेसेना, बिसोरनि उजना, वेटआ खमिलाङो। जोंखौ लानासो बिसोरहा दिसपुराव माने मन्त्रि जानाय माबानायखौ खाबु मोनो। बिसोरनि BTC काउन्सिल थाखाबाय, खिन्थु आसामाव बिसोर 7 गाहाम मन्त्रि मोनो। कारनानो जाहैबाय BTCआव 12टाल' MLA समस्ति, BTCनि बायजोआव जों सानना नायदों 56टा 56 समस्तियाव बर'फोरा गोसारनानै दङ, BTCनि 12टाखौ बारहोनानैबो। आरो बे माखासे जायगायाव बबेबा 3000, बबेबा 5000, बबेबा 40-50 हाजारसिम जोंनि भटार्स दङ। बेनिखायनो बे 56 समस्तियाव बर' भटार दङ आरो बेनिनो 26 समस्तियाव जोङो जायखौनो गोसो बेखौनो देरहा होनोबो हायो, फेजेन होनोबो हायो। दा बेखौ लानानैनो बिसोरहा दाम दर माबानानै बिसोर मन्त्रि मोनोमोन। सिगांनि रायलायनाया ओरैबायदिमोन, BTCआव जिहेतु 12 जन 14 जन EM थागोन, BTCखौ डेभेलपमेन्ट होनो थाखाय भारत सरकारनिबो रांखान्थि फैयो, आसामनिबो मोनो, बिजों मावगोन।
आरो बाखि बर' एलेकाफोरखौ आसामाव थालांनाय बिसोरहा जिहेतु जेबो एमएलए मन्थ्रि जानो हानाय उपाय गैया बेनि थाखायनो आसामाव जायफोरा मन्थ्रि जागोन सानै बा साथाम बे मन्थ्रि माखासेया बाहेरनि खामानिफोरखौ मावगोन बिदि दंमोन खिन्थु बिथांमोना बेखिनिखौ मावफुङाखिसै गावसोरनि गाबि रैखा खालामनाय गावसोरनि दल रैखा खालामनाय गावसोर मन्थ्रि जानाय बे बाथ्राखौथ' साननाय लादों जेब्ला माबाबाय होबथाबाय हाग्रामा महिलारि चन्द्रन ब्रह्मआ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मानगोनां गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथांमोनखौ जे बे काउन्सिलखौ होबथानो नाङा अब्ला जों बिथांमोनजों एसे जुक्ति तर्क जालायलायदोंमोन मानि थाखाय होआ जे इसिबां दिनसिमाव थाबोबाय नोंथांमोनखौनो दैदेनगिरि सानबाय नोंथांमोना 2016 जोंखौ बिजेपिआव भट होबाय नोंथांमोना मन्थ्रि जानो सरकार सालायनो होननानै ओमफ्राय दाना होनबाय 16 नोंथांमोना सरकार दाजेनबाय 17, 18, 19 बानायनो हायोमोन मानो बानायाखिसै दिनै 20आवबो नोंथांमोना एकर्ड जानायनि उनावबो बानायला जुदि बानायना होयोब्ला जों नोंथांमोनजों दङ सिगांनि बादिनो जों गनायबोबाय थागोन मानो होनब्ला इउपिआ सरकारजों मोनफ्रोमबो खामानिखौनो आं जे बुंबाय आल्टिमेटाम जोबथा माबायानो जाबाय सरकारा मावनो हानाय बेनिखायनो जोङो एबसुनि आन्दलनाव बिएलटिनि आन्दलनाव एनडिएफबिनि आन्दलनाव बर' थुनलाइ आफादनि आन्दलनाव गोबां मानसि जिउ गोमाबाय अबथारि जिउ गारनांबाय बेनिखायनो जाहाथे नैबे बिकिडाब्लिउएसि बा बर' कसारि काउन्सिलखौ दाबिनो राहा सासे मानसियानो जिउ गोमानो नाङा बेनि थाखाय जों बेखौ सोमावसाराखैमोन नोंथांमोनजों सरकारजों थाफानानै जों खामानि मावदोंमोन लोगो जाफानानै भट होनांगौ समाव होफादों मावफानांगौ मावफादों दिनै बिदि खालामोब्ला नोंथांमोनजों गैलिया नोंथांमोननि भागै नोंथांमोना बिटिआरआव मा सानबाय था जों बाहेरायाव जोंनो सानगोन सुखु दुखु गांनाय उखैनायाव दिनैनिफ्राय गैला होननानै जोङो आं बे रावखौ बुंबोबाय थादों मैया दाखालिनिफ्राय जोङो बै माने हिन्जाव हौवा बिसि फिसाय नांलायबाय थायोब्ला गामिनि रायजोफ्रा मिलायलायबाबो मिलायनो हाया आबसुनिफ्राय नीलेश्वर ब्रह्म सोरबा लक्षिराममोनखौ लिंनानै लाबोयो बिसोरबो मिलायना नायो मालाबा बिसोरबो हाया हाथाराब्ला मा जोङो फाथैलाय बिसिरलायनाय जायो दा हाग्रामा महिलारि चन्द्रन ब्रह्मजोंबो रायलाय जों काउन्सिलखौ दानो हायाखिसै नालाय बुद्धि खालामबाय थायो हाग्रामा महिलारि चन्द्रन ब्रह्मनि बिपिएफजों जोंहा बाहेरनि बर'फ्रा फाथैलाय बिसिरलायनाय जाबाय दाखालि थांनाय 2020 सननि माने 28 माने आगस्ट दिना बेनिफ्राय बिसोरजों जोंहा सोमोन्दो गैया दा बिनि उनाव जोङो सर्बानन्द सन'वाल आरो हिमन्त बिश्व शर्मानि खाथियाव साफैबाय आरो बिथांमोनखौ जों रिकुवेस्ट खालामबाय बुंबाय जे नोंथांमोनजों जोङो दङ नोंथांमोना काउन्सिलखौ दानानै होनो नांगोन नोंथांमोना काउन्सिलखौ दानानै होनो नांगोन अब्लाथाय फैगौ इलेक्सनाव जोंनि गासिबो बर' हारिनि जे माहारियारि आफादफोर दङ खौसे जानानै जोंनि बर' रायजो राजाखौ बुंहोनानै नोंथांमोनखौनो सरकार दाहोफिनगोन नोंथांमोननो भट होगोन जोङो बिदि माबानायाव बिथांमोना थांनाय डिसेम्बर दाननि 30 तारिखआव जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि आयेनखौ पास खालामनानै एसेम्ब्लिया पास खालामबाय पास खालामनानै थांनाय फेब्रुवारिनि 24 तारिखआव 14 जन सा 14 माने सोद्रोमाखौ लानानै जोंनि मानव गेदेर इउपिपिनि सिगांनि आफादगिरि मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा सिमेन्ट सापरि धेमाजिनि बिथांखौ सिट बानायबाय गाहाय मावफुं सोद्रोमा जोंनि एबसुनि सिगांनि लेङाइ आफादगिरि जोंनि गुलाघाटनिनो सिसुपानिनो बिथाङा रमिउक्लि नार्जारी बिथांखौ लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बानायबाय ओमफ्राय गाम्बारु मुसाहारि बयबो सिनायो बिथांखौ माने बै काउन्सिलनि जिहेतु स्पिकार थायो जोंनियाव स्पिकार बुंनाय नंला जोंनियाव बुंदों बेखौ माने चेयारमेन जों हारसानि मालाबा अध्यक्ष बुंदों मालाबा जोङो सभापतिबो बुंनो नागिरदों जों बर'आव मासिगिरि बुंबाय थानो नागिरदों बिथांखौ होबाय बाखि जोंखौ इएम एक्जिकिउटिभ मेम्बार होनानै इन्टारिम काउन्सिल मोनसे दानानै होबाय बे इन्टारिम काउन्सिलानो दा जोंनि धुबुरीनिफ्राय बिथिं माने तिनसुकिया गलाघाट बिथिं माने मा बुङो बराक भेलियाव करिमगन्ज हाइलाकान्दियावबो दङ बेफोरखौ गासै लानानै जों जे बुंबाय थादों 10 लाखनि बारा बर'फोर दं होननानै खिन्थु जोंना दा 10 लाखनिख्रुइ एसे खमैसिगोन मानो होनबा कार्बि आंलंआ 6 सिडुलाव थानाय कार्बि काउन्सिलनि सिङाव थानाय बे जोंजों गोलैफाया जोंनि मोन्थाइखौ बिसोर मोना गुबुन मोनसेया जाबाय सनितपुर आरो आथिखालनि जे बिश्वनाथ जिल्ला गौफोरखौ लानानै बे माखासे जिल्लाखौ बुंनाय जादों बिटिआर एकर्ड बादियै जुदि जाय माखासे गामिफोरा बर' गामिफ्रा बैजोंबो एसे माने ओरै नांलांनाय मोनसे माबा दङ बे गामिफोरखौ लानानै बिटिआरनि गामिफोरखौ बा
एलेकाखौ गुवार गनाय जागोन होननानै बुंदों बेनिखायनो जोंनि काउन्सिलाव दा सनितपुरजों बिश्वनाथ जिल्लाजों गैथ'आ जेब्लानाखि बिटिआर माबानि कमिसना थिग खालामगोन बेखौ फाइनाल खालामनायनि उनाव जाय गामिफोराव बिटिआर हाबसिन थालांनायफोरासो उननि समाव जोंनि काउन्सिलाव बिथांमोना फैसिगोन दा बेफोरखौ जुदि जों साननानै नायोब्ला जोङो सनितपुर बिश्वनाथाव बहुत मानसि दं नालाय कार्बि आंलंबो थालांबाय जोंहा 10 लाखनिफ्राय माइनास जाबोनानै हयथ' 4 लाख 5 लाखनि गेजेराव बा 6 लाख 7 लाखनि माबायाव जोंहा सुबुं अनजिमा थाहैसिगोन दा 6 लाख बा 7 लाख सुबुं अनजिमायाव जोङो 36टा समष्टि बानायनांगौ जोंनि बे काउन्सिलनि समष्टिया 36 समष्टि जागोन जोंनि एमएलए जिहेतु 126टा दङ आसामाव बिनिफ्राय 19 जना चिफ मिनिस्टारखौ लानानै बाखि 19 जना मन्थ्रि जायो थिग बिदिनो जोंहा 36टानिफ्राय बे 14 जना मन्थ्रि बादि जागोन बाखिया मेम्बार जानानै थागोन दा बे समष्टि माखासेखौ जों थिग खालामनो नांगोन बेनिफ्राय सुबुं अनजिमाखौ थिग खालामनांगोन बेनिफ्राय अफिसियेलि माखासे खामानि दं बेखौ मावनायनि उनावसो जोंनि काउन्सिला माने आरो हिसाब मथे 6 मासनि उनाव इलेक्सन जानांगोन नङाबाबो बोसोर हिसाबनि उनाव इलेक्सना जाहैगोन अब्लाथाय जोंनि बाजेट एक्सट्रा हमनाय जागोन गभर्नमेन्टआ बेजों जोंनि काउन्सिला बर' गामिफ्राव खामानि मावगोन बे काउन्सिला जेरावनो बर' न'खर बेनो बे काउन्सिलनि बे गामि होननानैबो नंजोबा आं दहाय बुंबाय थादों रमान बस्ति बिलगावआव जुदि बर' न'खरसे दङ बिसोरबो सुबिदा मोनगोन बेबादि खिन्थु माने गुबुन हारिनि मानसिया बे काउन्सिलाव बाहागो मोननो हाया बेखौनो सेटेलाइट काउन्सिल होननानै बुंनाय जादों दा अब्लाबो नैबे इलेक्सना जोबनायनि उनाव जेब्ला गोदान सरकार फैगोन बेयाव बाजेट हमनानै जोंनि इन्टारिम काउन्सिलखौबो मावनो थाखाय माबा मोनसे होगोन खिन्थु इलेक्सन जानाय बादि बेयाव बिराद गोबांद्राय फैसानि खामानि मावनो हानाय जाथ'नाय नङा बेयो जाबाय जोंनि काउन्सिल मोननाय आरो काउन्सिल मोननायखौ जोङो रंजालायबाय थाबाय दिनैबो सान्तिपुर बादि बे लेखायाव जों रायलायफैयाखैमोन दिनै रायलायनाय जाबाय बियो थांबाय दा जोंनिया गाहाय खोथाया जाबाय इलेक्सन फैगौ 27 तारिखआव जितु इलेक्सन जागोन भट सौहैगोन जोङो बिजेपिनो होनो नांगौ होननानै जों बर'फ्रा थांखि लादों होननानै बयबो मिथिखाबाय मानि थाखाय होनो नांगोन बे मानि थाखाय होनो नांगौ खोथायानो जाहैबाय दहाय नीलेश्वर ब्रह्म बिथाङाबो बुंलांबाय जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों बर'फोरा जुदिबो आलदा रायजो मोना आलदा रायजो लानो नाङा खिन्थु नोंथांमोना रायजो मोनसेया जेरै खामानि मावनो हायो बिदिनो मावनो हागोन बेयो मा जाहैबाय गोदो नैबे बिटिएडि थानाय समाव बै एकर्डनि सिगांसिम ओरैबादिमोन क'क्राझारनि डिसि सासेखौ जुदि ट्रेन्सफार खालामनांगौबा गोदान डिसि हाबहैनांगौब्ला बियो बिटिसि सरकारनि जेबो माने पावार थाया मावनांगौ थाया डाइरेक्ट आसामनि हम डिपार्टमेन्टआनो बेखौ थिसनगोन डाइरेक्ट आसामनि हम डिपार्टमेन्टआनो बेखौ लाबोनो गोसो लाबोगोन बेबादि एसपिखौबो बिदिनो क'क्राझार उदालगुरि बाक्सा चिराङाव दानि माबायाव मा होनदों आसामनि हम डिपार्टमेन्टआ बिटिसिनि चिफ हमना लाबाय प्रमद बर' बिथां प्रमद बर' मानगोनां प्रमद बर'जों रायज्लायनानैसो बेयो माने ट्रेन्सफार खालामनो हागोन गोदान सोरखौबा होनोबाबो प्रमद बर'जों लानानैसो रायज्लायनानै बेबो फाइल सिगनेचार टेगनेचार खालामनायनि उनावसो बेयो माबानो हागोन हम डिपार्टमेन्टआ 25% बादि जोंनि माने दानि आथिखालनि बिटिआरआव हाबना थाहैबाय आरो गुबुन मोनसे गिदिर माबाया जाहैबाय आसामनि सासे मेजिस्ट्रेट जानो नांगौब्ला एससिएस आसाम सिभिल सार्भिस एग्जाम होनो नांगौ खिन्थु नों दा बड'लेण्डआव माने बड'लेण्ड सिभिल सार्भिस होननानै एग्जाम होनानै बेबादि अफिसार जानो हानाय जासिगोन बेफोरानो जोंनि थाखाय जेबो बुजिसुवाबा फिसा खिन्थु बहुत गिदिर बेनो लोगोसे नोंनि इउनिभार्सिटि कलेज बायदिसिना मेडिकेल कलेज माबा माबि गायसननायाथ' बे आलदा खोथासै बेफोरबादि एकर्ड दं बेखौ जों दा मावफुंनो नांगोन दा मावफुंनो नांगौनि थाखायनो बिटिआरआवबो दाखालिनि बिटिसि इलेक्सनाव प्रमद बर'खौ चिफ बानायनानै बिजेपिआ बिथांमोनखौ मदद होफानानै 9 जना माने गावखौनो मावनो होदों दे नोंथांमोनानो दाबि खालामदोंमोन नोंथांमोनजोंनो एकर्ड जालांबाय आरो नोंथांमोनानो बे दफाफोरखौ मावफुंनांगोन भारत सरकारजों रायलायनानै आसाम सरकारजों रायलायनानै बेबादि दा बेखिनि जाबाय बिटिआर सिंनि माबानि खोथा आरो फारसेथिं जाबाय आं दहाय बुंबाय थानाया जोङो बे जायगायावनो भुमिपुत्र बा बेनिनो खिन्थु जोंहा जेबो माबायानो गैयामोन जों दा दाखालि BKWSC बा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोननायनि उनाव गावखौनो गाव बेयाव गोहो माबानो दाननानै थानो हानाय परिचय लानो हानाय बे माबाया फैबाय लोगोसे आरो मा जाबावबाय दहाय बुंलांनाया जे आसामनि बर' रावाबो सरकारि राव होननानै गनायथि होबाय
1984 उदालगुरि महकुमा सब डिविजन और क'क्राझार सब डिविजनाव बेखौ बाहायना होदोंमोन किन्तु सारा आसामाव नङामोन सारा माबायाव नङामोन दा जेरावबो बेखौ बाहायनो हासिगोन आरो बेफोरबायदि माने खामानिफोरखौ मावलांदों दानि माबाया आरो बेखौ मावफुंजोबनायनि खामानि दं बेनिखायनो जोङो दा हाग्रामा महिलारि बिथाङा जिहेतु बाधा होदों बा कंग्रेस सरकारा बे खामानिफोरखौ मावफुंनो हायाखैमोन मावाखैमोन गत बोसोर माने माबानायनि सत्तेबो बेनिखायनो जोङो दा माने बिजेपिखौ भट होनो नांगौ होननानै सारा आसामनि बर'फोरा आसामनि बर' आफादफोरा बेखौ थांखि लानाय जादों दानिया फैबाय जोङो सुरुबथारनि खोथा এতিয়া আমাৰ মানে কি কাৰণত বিজেপি দলক সুৰপথাৰত ভোট দিব লাগে এই কথাটো মই ক'ব বিচাৰিছোঁ যে আমি যেটো ভাৰতবৰ্ষৰ বা অসমৰ বৰ্তমানৰ মানে নিৰ্বাচনৰ প্ৰেক্ষাপটটো যেতিয়া আমি অধ্যয়ন কৰিবলৈ যায় মানে নিশ্চিতভাৱে যে বিজেপি চৰকাৰ আহিব সেইটো খাটাং ক'ৰবাত আপোনাৰ কংগ্ৰেছ অলপ জিকিব ইউডিএফ ক'ৰবাত জিকিব ক'ৰবাত বিপিএফ জিকিব বা ধৰক আসাম জাতীয় পৰিষদ ৰাজ্যৰ দল দুয়ে জিকে না নিজে এজন দুজন কিবা হ'ব পাৰে সেইটো বেলেগ কথা কিন্তু বিজেপিয়ে চৰকাৰ গঠন কৰিব সেইটো মানে ফাইনাল চৰকাৰ গঠন কৰিবলৈ হ'লে 126টা সমষ্টিত 72টা হ'লে হৈ যায় ইয়াত লগতে এতিয়া আছে কি বুলি কয় আপোনাৰ বিজেপি এজিপি ইউপিপিএল ৰাভা ঐক্য মঞ্চ তেনেকুৱা কিবা কিবি দলবিলাক আৰু আছে গতিকে চৰকাৰ গঠন কৰাটো নিশ্চিত সেইটো এটা হ'ল অন্যফালেতে সৰুপথাৰ সমষ্টিত কি হ'ল আমি যিদিনাখনৰ পৰা এই অঞ্চলত সীমান্ত অঞ্চলত বসবাস কৰিছোঁ তেতিয়াৰ পৰা হয়তো সকলোৱে জানে যে সৰুপথাৰ সমষ্টিটোত আকলিয়াছ তিৰ্কীৰ অবিহনে তিৰ্কী পৰিয়ালৰ অবিহনে কোনো এজন ব্যক্তিয়ে কংগ্ৰেছৰ কেণ্ডিডেট পোৱা নাই কংগ্ৰেছৰ হৈ প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰা নাই তাৰ কাৰণে আমি কংগ্ৰেছ দলটোকো হয়তো একেবাৰে বেয়া বুলিও ক'বলৈ নাযাওঁ আমি কাম কৰা নাই অদক্ষ মানে তেনেকুৱা ব্যক্তি কাক বুলি ক'ব লাগিব আমি তিৰ্কীয় পৰিয়ালক এনেকুৱা কিবা হৈছে ইমান বছৰে তেখেতসকলে সুবিধা পালে সৰুপথাৰ সমষ্টিত বিধায়ক হিচাপে কাম কৰিবলৈ কিন্তু মানুহে 5 বছৰ 3 বছৰ সুবিধা পালে বহুত কাম কৰি দিব পাৰে কাম কৰি লয় কিন্তু তেখেতসকলে ইমান সুবিধা পোৱাৰ সত্ত্বেও ইমান যদি মন্ত্ৰী বা বিধায়ক হোৱাৰ হাবিলা আছে তথাপিতো কি কাৰণত কাম নকৰে তাৰ কাৰণে আমাৰ অন্তৰত সকলোৰে আবেগ আছে বহুতবাৰ পৰিৱৰ্তন কৰিবলৈ চেষ্টা কৰিছিলোঁ কংগ্ৰেছৰ কেণ্ডিডেটৰে হওক নোৱাৰিলে তাৰ কাৰণে আমি এই বছৰ সকলোৱে কৈছিলে যে সৰুপথাৰ বাকী ৰাইজে যে তেখেতৰ অবিহনে কংগ্ৰেছে হওক বিজেপিয়ে হওক কোনোবাই হওক অন্য নতুন মানুহ এজনক মানে তেখেতৰ পৰিয়ালৰ বাদে কাগজ দিব লাগে সি লাগিলে